ให้ควันทงชีวันไว้พอคุณนะอะไรกันอ่ะมาไว้ดีเหมือนเดิมโซนะเขาไล่อะบิสิกิดบัวการบิสิโนนะบิคนนึงบิทรสิลบานายเบลล่าओमफ्राय कट हमसाय कट नोंजों आंजों आनसलिकआव बुजाहैनाय होननायखौ नै फार्स्टआव हो माबायदि मोना सना खावलाया बिसि गिदिर बुवा नोंजों आंजों आनसलिकआव बुजाहैनाया सना नोंजों आंजों आनसलिकआव बुजाहैनाया होननायखौ बोरै खनगोन चाइनानि खोनासंसै ना रायजोफोर देให้ควันทงชีวันไว้พอคุณนะในวันพร是让盼望就往别来雪路就来按说理是为怀为老老心头按说理还说우리야 다니아네 소시도 먹어 사라 삼타이바리야 जोंखौ मिथिजोबथारबाय दुब दुब दाब दाब बुजानायखौ लावथि बायलायजासे बुजानायखौ बेनो नामा मोजां मोननाय सना सारा सामथाइबारिया बेखौ बोरै खनगोन चाइनानि 就算想要泪我삼타이바리야用太繁华心百转化用当狂喜欢的玩我哎呦बोसोरसेसो टाइम लागोन सोलोंनो जाबायगोनलै जाथ'बायना आच्छा बे जाबायमोनलै बेखौ बोरै होनो चाइनानि 先拐拐你就很快 थारमाने बर'नि खुलुमबाय खुलुमबायखौ बोरै होनो थेंक इउ जाबाय थेंक इउ बोरै होनो मियाव मियाव माने गोसोआव लानो थेंक इउ होननाय जायोनो मियाव माने गोजोननाय थाबाय बिथांजो थेंक इउ बाय